जानो जतो बाहायतों खाखा जतोनो काहनो तंगनो जों दाबो थाङै दङ आरो ता खौनै कालबारि और थाङो आबा खासाय ना आने कয়েকদিন আগে নরকাশা ব্লগ নুখানা ব ওয়ানসুংমা आं लेनो गारसा माने ओ गारसा ना जेब्रो गारसा नाय ओ गारसा माने ओ बरगनो तिनि बिनि कालबारि हिंगा दाबो थाङै दङ माइ चामानि बे बागरनो फुनु गारसा याव नाय दंनि दो हिंगा जतोनो हामबाय video